बेयावनो नोंथांमोननि चेनेलफोरनिसिम आं दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गाहाम हामलायनाय आरो नायगिरिफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावबाय। खौसेथि बर' सुबुं आफाद बेनि जितु एम एन अबजेक्ट जितु दानायनि थांखि बे मामोन? बिटिडिनि बायजोआव जिहेतु 10 लाखनिबो बांसिन बर'फोर थाबाय, बे बर'फोरनि थाखाय राजखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइनि जितु मोनथायनि थाखाय दावगानो थाखाय जों मोनसे आलादा मोनसे काउन्सिल बिनायजों लोगोसे बिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय हा हुनि मोनथाय जितु 2006 मायथाइनि जितु भुमि सत्त अधिकार फरेस्ट राइट एक्ट बेखौ होनाय, कार्बि आंलंनि आरो डिमा हासावआव थानाय बर'फोरनि थाखाय जितु हिल स्टेटास एसटि हिसाबै गनायनानै लाहोनाय आरो दा जों गोदानै लाफाबावदों दैबाना आरो हा खुरखानाय बेखौ जाहाथे राष्ट्रीय समस्या हिसाबै घोषणा खालामनानै आसाम सरकारा बेखौ बिनि सायाव खामानि मावो आरो बेजों लोगोसे सोलोंथाइनि बेलायाव जाहाथे जोंनि जिहेतु जोंनि बर' मिडियामनि एमइ एलपिफ्राव जितु फरायसाफोर खमायलांदों बेनि थाखाय बर' मिडियामनि एमइ एलपि हाई स्कुल बा कलेज लेभेलसिम फोरोंगिरिफोर थिसननाय बे आरो बिटिडिनि बायदियावबो जाहाथे आलादा टेट फाथिनानै जोंनि फोरोंगिरिनि आंखालफोरखौ सुफुंनाय बेफोरखौ जों डिमान्ड खालामबोगासिनो दं आरो बेफोरखौ लाना जों सरकारजों रायलायदों आरो जों आसा फारियो जाहाथे जाफुंगोन। जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय बिटिडिनि बाहेरायाव थानाय गुबुन गुबुन रायजोआव थानाय बर'फोरखौ जाहाथे जोङो बिथांमोननि जानानै बिथांमोननि जौगाथायनि थाखाय खामानि मावनो हायो बे हाबाफारिखौ जों लागोन आरो बेजों लोगोसे जों फोथायो जिहेथु जों गोजोरै गसंथानोब्ला गोजोरै बेयाव रायजो जानोब्ला आरो जोंनि रायजो जानायखौ दिदोम खालामनोब्ला सोलोंथाइ भाबै दावगानोब्ला सामाजिक भाबै दावगानोबा आरो जोंनि मानसिफोरखौ जों जुदि रांखान्थि भाबै जौगाहोनोब्ला जोंनो मोनसे गावखुंथाय नांगौ। जों बेखौ गोबाव समनिफ्राय बिबोबाय थादोंमोन, दिनै मोगथाङाव जाफुंबाय आरो बे जाहैबाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाख्लैसो बिटिआर सुक्तियाव बेखौ लाफानानै बेखौ जिहेतु दाना होबाय बेनि थाखाय जों आसाम सरकारखौ धन्यबाद होयो। दा बे समाव नोंथांमोना जिहेतु बर'नि थाखाय जिहेतु बर' खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै BKWC खौ मोनफुंनो हाबाय। दा बेयाव दिनैसिम नोंथांमोननो आरो मा थांखिखौ लानानै नोंथांमोना खामानि मावलांबावगोन आरो दिनैसिम जाफुंनाया मा जाफुंखो? दाथ' जाफुंनाय बेलायावथ' जोङो बुंगोन गिबियावनो जोंना जाफुंबाय जिहेतु जों काउन्सिल नागिरनाया आरो जों आसा फारिदों बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बिटिडिनि बायजोआव थानाय गासिबो बर' रायजो राजाफोरनि माखासे अभाब अभियोगफोरखौ सुफुंनो हागोन आरो जों आसा फारिदों बे काउन्सिला जाहाथे जोंनि रांखान्थि भाबै गोग्लैसोनाय बर' रायजो राजाफोरखौ जाहाथे मोनदांस'नाय मोनसे माखासे स्किम हमगोन जा फोथायनाय दं आरो जों जिहेतु जोंनि आगुनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानाव गेदेर आफादगिरि गायसनगिरि आफादगिरि आरो दानि BKWC नि चिफ बिथांनि नेतृत्वआव जों मोजां खामानि मावनो हागोन जों बेखौनो आसा फारिदों आरो आं दहायनो बुंखाबाय बिनि बादैबो जोंहा माखासे डिमान्ड दंबावो हा हुनि रांखान्थि बागै बोरै जों जौगाथाय होनो हायो बिनि बागै जों खामानि मावगोन आरो गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय बर'फोरखौ जाहाथे जोंजों समानै जों बोरैहाय लाबोफानो हायो गेरेमसा महर बर' हारि दानायाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावलांबाय थागोन। जोंनि जिहेतु गोबां माहारियारि आफादफोर दं जोंनि आफादफ्रा माखासे गोरोबलायैबो आफाद जों नुनो मोनो। दा नोंथांमोननि जे थांखिया माबायदि आरो लोगोसे थांनाय जिहेतु जे अफिसियेलि लेंगुवेज बर'खौ जिहेतु बर'नि माहारियारि आफादफोरखौ लाफानानै सावरायनाय जादों बेयाव नोंथांमोनखौ जिहेतु जों नुनो मोनाखै बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? दा गोबां जोंनि गेजेराव गोबां माहारियारि आफादफोर थाबाय बर' साहित्य बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोर थाबाय जोंबो थाबाय। बे बायदियाव जों दाख्लै मोनसे दुखु नांनाय फोरमायदों जिहेतु जोंबो मोनसे सिगनेटरि अर्गेनाइजेसन बिटिआरनि सिगनेटारि अर्गेनाइजेसन हिसाबै जोंहाबो दायित्व दङ समाजनि जेब्ला राव हारिमु बेखौ फोसाबनायाव बेखौ हमथाना लाखिनायाव जोंहाबो गोबां अबदान दं। बे हिसाबै जों दाख्लै लिंहरियाव जोंखौ दुखु फोरमायदों आरो बिथांमोना जोंखौ रादाय होदों नेक्स्ट बाराव जुदि बिदि मोनसे आल'सना जायोबा जोंखौ लानानै सावरायगोन आरो जोंहा थारमाने गुबुन गुबुन आफाद थाबाबो जों सानो जोंना मोनसे मटर दङ जों गासैखौबो लाना जों खामानि मावगोन सोरजोंखौबा लाफाना जों खामानि मावगोन सोरजोंबा थाफानानै खामानि मावगोन जा बेयाव एना एनि जानांगौ जेबो गैया। खुंनाय जादों गिबियाव बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि गायसन साननि गासै बर' माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय
बेस्ट उइसेस जासिबाय। दा बे समाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा 2014 मायथाइनि दिनैनि बे गोथार सानाव गायसनजादोंमोन आरो बेबायदिनो दिनै 8थि गायसन सान जों फालिदों जिल्ला आफादा। दा बेवहाय जोङो दानि थासारिखौ नायनानै कभिडनि थासारिखौ नायनानै जों गेदेर बेबायदि हाबाफारि लानाय जायाखै। अब्लाबो जोंनि दखरानि बिबानगिरिफोरखौ लानानै जोङो फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनि बिबार बावनाय हाबाफारि जों मावफुंबाय। दा बेवहाय जोङो दिनैनि नैबे गोथार साननि गेजेरजों बिटिएडिनि बायहेरायाव बा दानि बिटिआरनि बायहेरायाव थानाय गासै बर' माहारिनिसिम जे जाहाथे गोग्गो सोलेर मोननो हायो, इसोरा जाहाथे बर' माहारिखौ कर'ना भाइरासनिफ्राय उदां खालामनायजों लोगोसे गासै मुलुगखौ जाहाथे उदां खालामो, बेखौनो जोङो गायसन सानाव इसोरनिसिम आर'ज खालामबाय। आरो जोङो फैबाय थानाय समाव बे थासारिजों लोब्बा लाखिनानै जायफोर प्रिकसनफोर दङ बेफोरखौ जोङो मावनायनि हाबाफारि लादों। दा बेबायदि हिसाबै जों दिनैनि बे गोथार साननि गेजेरजों बर' गामिफोराव बर' सुबुंफोरनो भेक्सिनेसन खालामनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो मावदों। जोंनि दखरा आफादफोरखौ जोङो बिथोन होदों आरो बेबायदिनो मोनसे मोननै ओनसोलफोराव भेक्सिनेसन केम्प बे अलरेडि जादों आरो जाबाय, बे थागोन उनाव। दा जोङो बेखिनि हाबाफारिखौ इयुन समाव माहारिनि थाखाय मावलांनो थागथियारि जादों। जिहेतु नैबे जोनोम सान फालिनायाव गाहाय आलासिया सोरखौ लेंहरदों आरो मा थांखि नोजोर लानानै बेखौ खुंनाय जादों? जोङो गाहाय आलासि हिसाबै जोंना मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा दंफैयो। लोगोसेयै जोङो लाखि होननांगोन जोंनि जा फिसा हाबाफारि, बे हाबाफारियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि गायसनगिरि आफादगिरि, दानि बर' कसारि अनसायगाव हायुङारि खुंथायनि मानाव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङाबो जोंजों लोगोसे बाहागो लाफादों। दा बेवहाय बिथाङा जोंनि बे ओनसोलनि बा धेमाजि दखरानि रायजोफोरनो मोनसे मेसेज होदों जे काउन्सिलनि गेजेरजों, दाफुंजानाय काउन्सिलनि गेजेरजों जायफोर हाबाफारिखौ लायोब्ला बर' माहारिया जौगानो हागोन बा दावगालांनो हागोन, बेखौनो बिथांमोनहा मावलांनायनि मोनसे प्रतिश्रुति खालामदों, थांखि लादों। आरो जोंनि नोजोरा, खौसेथि बर' सुबुं आफादनि नोजोराबो बेनो, जिहेथु जोंनि जोनोम जानायनि बा जों खौसेथि बर' सुबुं आफादखौ दाफुंनायनि गाहाय थांखियानो जादोंमोन बिटिएडि एबा दानि बिटिआरनि बायजोआव थानाय गासै बर'फोर, गं 22 जिल्लायाव थानाय बर'फोर, 10 लाखनि बारा सुबुं अनजिमानि बर'फोर, बे बर'फोरनि थाखाय आलादा मोनसे गाव हायुङारि खुंथाय, जायखौ जोङो राजखान्थि खुंथायजों सामलायगोन, बे खुंथायखौ लानानै बर' माहारिनि थाखाय जायफोर गांनाय उखैनाय दं बा जायफोर हाबाफारिखौ आसाम सरकारा मावफुंनानै होनो हायाखै बा बिटिसि सरकार बा बिटिआर सरकारा मावफुंनानै हरनो हाया, बे बिटिसि बा बिटिआर सरकारनि आवथानि बायहेरायाव गोग्लैयो, बैफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद दानानै आलादा मोनसे काउन्सिल दाफुंनो होननानै जों जोनोमनिफ्रायनो दाबि दैखांबोदों। आरो जोंनि दाबिखौ लानानै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जा 3थि बर' गोरोबथा, बे बर' गोरोबथायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबिनि मोनब्रै बाहागो आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद, बेजों आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव जा माने गोरोबथा जालांबाय, बै गोरोबथा बायदियै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जों मोनफुंनो हादों। आरो बिनिनो आसाम सरकारा 2021 मायथाइनि 17 फेब्रुवारि खालाराव मोनसे मावफुं आफाद दानानै होदों आरो बे मावफुं आफादाव गासै 14 बिबानगिरि दं जोंनि बर'फोर। दा बेवहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनि ब्रु आरो रियां फोलेरनि जोंनि जा बर' फोलेरनि सुबुंफोर, बिथांमोनखौ लाफानानै जोङो बे काउन्सिलखौ दानानै लादों। आरो बे काउन्सिलनि गेजेरजों जोंनि माने सोलोंथाइ, माने ससिय' इक'नमिक, जोंनि कालसार, जोंनि ट्रेडिसन, बे गासैखौबो जोङो प्रिजार्भ खालामनायजों लोगोसे डेभेलप खालामनायनि थांखि लानानै बा दिनै जोङो काउन्सिल मोनखांनायनि उनाव
गिबि खेबनि थाखाय गायसन सान फालिदों आरो बे गिबि खेबनि गायसन सानजों जोंनि काउन्सिलाव थानाय बिबानगिरि बिथांमोनाबो मोनसेल' थांखि आरो नोजोरजों खामानि मावनो समायखिरा लादों आरो बेनो जाहैबाय बर' माहारिनि जौगानाय अल राउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय बेवहाय गासैबो बिथिंखौनो जौगाहोनो थाखाय बिथांमोना समायखिरा लादों आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि नोजोरा आरो थांखियाबो बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा खालामनायनि थांखि आरो बेखौ मावफुंनो थाखाय जों जेरै खामानि मावोब्ला बा जाबायदि सुबिदा माने लामाजों थाङोब्ला जों बेफोर सुबिदा